नंखायनो सोरबा सोरबा दिनैबो हमजानानै दिनै आरो गोदानै सोरबा सोरबा जेलाव थांनो गोनां जादों। एनडिएफनि सेंग्राफ्रा सोरजों लिंक लाखिनानै दिनै केसखौ फोजोबनांगौ जाखो? बिथांमोनखौ जेब्ला लोगो हमनो थाङो बिथांमोनखौ अफिसाव लोगो मोना। जोङो बुंदों जुदि जोंनि सेंग्राफोरनि केसखौ फोजोबनोब्ला दायथ' लानांगोन। बर्थमान सरकारा सुक्ति खालायना फैदों, सुक्तिखारिफ्रानो दिनै गभर्नमेन्ट सालायबाय थादों। 24 आरो 25 2024 आरो 2005 देग्लायनि बाजेट जिथु बिटिसिआव जानानै थांदों 18 आरो 19आव, बे 18 आरो 19नि बाजेट, बे बाजेटनि सायाव आं माखासे रायजो राजाफोरनो माखासे खेंफोरथि होनो सानदों। मानोना दिनै बर्थमान जाय इउपिपिएल सरकार प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जिबायदिहै गोबां रोखोमनि डेभेलप जादों बा गोबां खामानि मावदों होननानै बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों, नाथाय बिथांमोना बे नंखाय। मानोना बिथांमोना बिटिसिआव जेरैबायदि उन्नयन खालायनांगौमोन, जेरैबायदिहै जौगाहोनांगौमोन, बेबायदि बिथांमोना मावनो हायाखै। मानोना नैबे बाजेटआनो फोरमायगोन, बे बाजेटआनो फोरमायगोन थांनाय जिथु थांनाय बोसोरनि 2023 आरो 2024 मायथाइनि जिथु बोसोरारि जिथु रां बावजा जिथु बाजेट, बे बाजेटआव बिथांमोना मोनदोंमोन गासै 800 कौटि, 800 क्र'र बिथांमोना मोनदोंमोन। नाथाय देग्लायनि जिथु रां बावजा देग्लायनि बाजेटआव बिथांमोना माने 803 कौटि, 803 क्र'र बिथांमोना देग्लाय मोनदों। बेहायनो फोरमान, मानोना बिथांमोना बिराद मावदों होननानै रायजो राजानि गेजेराव जिबायदि बाथ्रा बुङो बे गासिबो नंखाय। बिथांमोना मावनो हायाखै। बिथांमोननि खामानि मावनायनि सायावनो जों मोनसे नोंथांमोननि सिगाङाव रोखायै फोरमायनो सानदों। बिथांमोना थांनाय बोसोरनि जिथु फैसा हरनाय एसअइडि फान्डनि, बे एसअइडि फान्डआव बिथांमोना रोखा रोखायै बिथांमोना फोरमायदों गासै बेहाय आनस्पेन्ड बिथांमोना खरसा खालायनो हायाखै। 800 कौटिनि गेजेराव बिथांमोना खरसा खालायनो हायाखै, गासै 140 कौटि, 140 कौटि 87 लाख, 140 क्र'र 87 लाख बिथांमोना थांनाय बोसोरनि फैसाखौ खरसा खालायनो हायाखै। बे फैसाया अलरेडि दिनैसिमबो बिथांमोननि आखायाव गैला, अलरेडि बे फैसा रिटार्न थांफिनसिगोन। मानोना दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों बिराद खामानि मावदों, खामानि मावदों, दिनै फैसाया मानो दिनै खरसा खालायनो हायाखै बिथांमोना? बिथांमोना दिनै बुंनो नागिरो जों बिटिसिआव गोबां रोखोमनि खामानि मावबाय, गोबां रोखोमनि डेभेलपमेन्ट जाबाय। बिथांमोना जिथु रांखौनो जुदि खरसा खालायनो हायाबा बबेयाव डेभेलपमेन्ट जादों? नंखायनो आं दिनै रायजो राजानो बेखौ रोखायै फोरमायनो सानदों, बिथांमोना बुंनाय बाथ्राया नंखाय। खोथायाव बिराद मोजां मोजां खोथा बुङो बिथांमोना, बिराद डेभेलपमेन्टनि खोथा बुङो, उन्नयननि खोथा बुङो, नाथाय दिनै जों नुनो मोनदों एसअबिडि फान्डनिफ्राय जिथु फैनाय फैसा, बे फैनाय फैसाखौनो बिथांमोना खरसा खालायजोबनो हायाखै। बेथ' फोरमान ना। नंखायनो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि जुगिदि आं रायजो राजानो फोरमायनो सानदों, बिथांमोना दिनै बे माने 140 क्र'रखौ दिनै बिथांमोना जायफोर लाइबिलिटिस दं, जायफोर दिनै थिखादारफोर, बिथांमोना मानो बिलखौ होनो हायाखै? बेफोर खोथाखौ जों बिथांमोननि सिगाङाव सोङोब्ला बिथांमोना माखासे नंखाय फोलानानै बिथांमोना बाथ्राखौ माने खामानानै दोननो नागिरो। नंखायनो दिनै जों रायजो राजानि गेजेराव फोरमायथारनांगोन आरो बुंथारनांगोन, बिथांमोना दिनै इसां डेभेलपमेन्ट खालायदोंब्ला दिनै थाखाया मानो बारा फैयाखै? दिनै जों मिथिगौ बोसोरफ्रोमबो 10% खरि जोंहा इनहेन्स जानांगौ, 10% खरि जोंहा इनक्रिज जानांगौ, बारायनांगौ, दिनै मानो बारायाखै? बिथांमोना थारमाने मावनो हायाखै। नंखायनो दिनै बिथांमोननि बुंनाय जेसेबांनाखि मिसनानो ला बिजनानो ला, बिथांमोना थांखिखौ रायजो राजानो सिगाङाव दोननानै फोरमायो, खिन्थु दिनै बिथांमोना बे थांखिखौ मावफुंनो हायाखै। नंखायनो आं दिनै माखासे रायजो राजानि गेजेराव बेखौ फोरमायनो सानो, जों अपजिसन जानानै माखासे रायजोनि गोसोनि साननाय बाथ्राफोरखौ जों फोरमायदों, जों सोंदों, रायजो राजाफोरनि खोथाफोरखौ जों बुंदों, आरो बेखौ बिथांमोना दिनै बुंनो नागिरो गासिबो गावसोर गासैबो खामानि मावजोबनाय खोथा बुङो। दिनै नंखाय खोथा फोलादों बिथांमोना। दिनै एमअएसनि गेजेरजों 1500 कौटि थाखा फैनाय, बेखौ दिनैसिमबो बिथांमोना थाइसेबो थाखा लाबोनो हायाखै। दिनै मात्र बिथांमोना जोंनो हिसाब होदों, जों सोंदोंमोन जे एसेम्ब्लियाव नोंथांमोना बे 1500 कौटि थाखानि गेजेराव दिनैसिम मा मा प्रजेक्ट दिनै नोंथांमोना लाबोना होफैनो हाखो, मा मावखो? दिनै बिथांमोना जोंनो मोनसे थयथ' होदों, बे थयथ' दिनै बिथांमोना मात्र 6था प्रजेक्ट अलरेडि बिथांमोना लाबोबाय होननानै बुंदों। बिनि गेजेरावबो दिनै बे 6था प्रजेक्टआव बिथांमोना माने 115 क्र'र। 71,000नि अलरेडि बिथांमोना बे खामानिखौ स्टार्ट खालायबाय होनना बुंदों। दिनैथ' मावजेनाखैनो बिथांमोना, टेन्डार प्रसेसो जादों होनना बुंदों। दिनै खामानियानो मावाखै, थारमाने थाइसेबो फैसा फैयाखै, बेथ' फोरमान ना। ओंखायनो दिनै बिथांमोननि बुंनायजों आरो बिथांमोननि मावनायजों मोनसेबो गोरोबा। थगायजोबनानै बिथांमोना जोंखौ थगायना दोननो नागिरदों। दिनै जों सोंदों बिथांमोननि गेजेराव, आरो जों सोंबावदों, बुंदों बिथांमोनखौ, नोंथांमोना जे बिराद गिदिर गिदिर खोथानि बुङो, बाथ्रा बुंबाय थादों। दिनै जोङो नुनो मोनदों जे बर्थमान बिटिसिआव जि अबस्था, जि थासारियाव दिनै नुनो मोनदों, जोंनि जायफोर माने जोंनि एनडिएफबि सेंग्राफोरनि अबस्थाखौ जों सोंनाय जादों। आं सोंदों, आं सोंनायनि गेजेराव बिथांमोना थांनाय एप्रिल 2023नि बाजेटआव बिथांमोना जोंनो मोनसे कुइसननि एन्सार होदों, जोंनो मोनसे रिप्लाइ होदोंमोन। 204 204 अलरेडि केसआ ड्रप आउट जाबाय होननानै बुंदोंमोन। दिनै आं बेखौ आरो फिन आं सोंफिनबावदों, 204 जुदि एनडिएफबिनि केसआ ड्रप आउट जाबायब्ला बै लिस्टखौ आंनो नांगौ होननानै बुंदोंमोन। दिनै बिथांमोना दिनैसिमबो बे लिस्टआ बिथांमोननि आखायाव गैया, लिस्टखौनो होनो हाया। थारमाने बेखौ बिथांमोना थगायदों। माने 1,10,000 अलरेडि बिनि सायाव केसनि सायाव बिथांमोना सावरायबाय थादों होननानै थांनाय 2024 एप्रिल मासाव बिथांमोना जोंनो एन्सार होदोंमोन। 4 एप्रिलाव जानाय माखासे 2023आव जानाय 2023-24नि बाजेटआव जानाय माखासे कुइसन आं लाबोनायाव बिथांमोननो बे खोथाखौ बुंदोंमोन बिथांमोना जे माने 1,10,000 अलरेडि आसाम सरकारजों सावरायबाय थादों केसखौ फोजोबनानै होनना बुंदोंमोन। नाथाय बेफोरथ' गैया, लिस्टआनो क्लियार नङा। थारमाने बिथांमोना नुनो मोनदों माखासे एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनैसिमबो खैफोदाव खोलैनानै दिनै बिथांमोना सरकार सालायबाय थानायखौ जों नुदों। आङो बिनि गेजेराव सोंबावनाय जादोंमोन, बर्थमान दा जिबायदि एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव जिबायदि कर्टनिफ्राय जिबायदि नटिस फैबाय थादों, बिथांमोनखौ दिनै कर्टआव थांनानै बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि कर्टआव हियारिं खालायदों, थांनांगौ माखासे गोबां रोखोमनि जेंनायाव दिनै गोलैदों। नंखायनो सोरबा सोरबा दिनैबो हमजानानै दिनै आरो गोदानै सोरबा सोरबा जेलाव थांनो गोनां जादों। दिनै जुदि एकर्डआ जाखांनायनि उनाव दिनै सरकारा दिनै बिथांमोना जायफोर सुक्तिखारि बिथांमोना दिनै गभर्नमेन्ट सालायदों, सालायनायनि गेजेराव दिनै मानो बिथांमोना बेखौ बन्द' खालायनो हायाखै, मानो बन्द' खालायनो हायाखै होननानै आं बिथांमोननाव जेब्ला सोङो, बिथांमोना मोजां रोखोमनि जोंनो रिप्लाइ होनो हायाखै। नंखायखौ लानानै बिथांमोना दोनदों, खामानिखौ जों मावगासिनो दं। आरो मावबाय थादोंब्लाथ' बन्द' जानांगौमोन ना, मानो बन्द' जायाखै? नंखायनो दिनै आं सोंबावदोंमोन जे जोङो एनडिएफबिनि सेंग्राफ्रा सोरजों लिंक लाखिनानै दिनै केसखौ फोजोबनांगौ जाखो? बिथांमोनखौ जेब्ला लोगो हमनो थाङो, बिथांमोनखौ अफिसाव लोगो मोना, बिथांमोननि जिथु माने चेम्बाराव थांब्लाबो बिथांमोनखौ लोगो मोना। अब्ला दिनै एनडिएफबिनि सेंग्राफ्रा गावनि पकेटनिफ्राय दिनै काइलिपारायाव थांनानै जोंहा आसामनि माखासे एडिजि बिथांखौ लोगो हमनानै दिनै केसखौ माने हिरेन नाथ बिथांखौ दिनै थांनानै केसखौ फोजोबना लानो थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंदों। बिदिनो जायाना। जोङो बुंदों जुदि जोंनि सेंग्राफोरनि केसखौ फोजोबनोब्ला दायथ' लानांगोन। बर्थमान सरकारा सुक्ति खालायना फैदों, सुक्तिखारिफ्रानो दिनै गभर्नमेन्ट सालायबाय थादों। सोरबा एनडिएफबिनि केडारनो, सोरबा नायस्रां मोनो, सोरबा अखा दै मोनो, सोरबा दानस्रां मोनो, दायथ' होदों। आं मोजां मोनदों, खिन्थु दिनै बे होननानै दिनै बिथांमोननो दायथ' होनानै फोजोबना दोनबाथ' जानाय नङाना। मानोना दिनै पाब्लिक प्रसिकिउटर सासे होनांगोन, बेहाय बिथाङा दिनै पाब्लिक सासेजों मोजां लिंक लाखिनानै बे केसखौ फोजोबनायनि दायथ'खौ दिनै जों बै मानसिजों लिंक लाखिलायबासो जोङो मोनसे हाइ लेभेल कमिटि दानानै पलिटिकेलि जिथु बे सिस्टेमनि गेजेराव बर्थमान गभर्नमेन्ट सालायबाय थानाय इउपिपिएल सरकार सालायबाय थानाय बिथांमोनाथ' सुक्ति खालायना फैनाय लिडारफ्रानो दिनैहाय ज' जाना दंना। नंखायनो दिनै नुदों बिथांमोना मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै। थगायनानै माखासे बिटिसिनि जिथु मोननाय थाखा फैसा बिथांमोना जिबायदि धरनाव उन्नयन, जिबायदि धरनाव उन्नति खालायनांगौ, दिनै मोनसेबो रोखोमै बिथांमोना खामानि मावनो हायाखै। आरो जों सोंबावनाय जादोंमोन, बर्थमान बिटिसिनि जि रोखोमाव दिनै हा हुनि जेंनाखौ लानानै जों सोंनाय जादों जे बिटिसिआव गोबां रोखोमाव जों सार्कल अफिसाव थाङोब्ला मण्डल कानुनगय बिथांमोनजों सावरायोब्ला सामायन नोंनो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दिहुननो थांब्लाबो जों फैसा होनांगौ जायो। दिनै बिथांमोननो दिनै सरकारा सेलारि होनानै बिथांमोननो दिनै माखासे सिस्टेमाव दिनै बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय दिनै दायथ' होनायावबो दिनै जोङो माखासे अफिसियेलि जोंनो माखासे डकुमेन्टस नांगौ जायोब्ला फिसा फिसा सिस्टेमाव दिनै थांनानै जोङो बिथांमोननो खामानि मावनो थांनायावनो जुदि रां होनानै दिनै जों थांनांगौब्ला दिनै सरकारा मा खालामबाय थादों होननानै आं सोंनाय जादोंमोन। आरो जि धरनाव जोङो BTC 6 सिडिउलनि सिङाव थानाय हिसाबै बे हायानो जोंनि, बिनि थाखायनो जों आन्दलन खालायदों, बे हाखौनो जोंनो नांगौ होननानै दिनै आन्दलन खालायदोंब्ला दिनै जि धरनाव बिथांमोना प्रिमियाम होदों, बे प्रिमियामखौ बेस खालामनानै सोरबाफोर गावनि नामजारि खालायनो थाङोब्ला रावबो हाखौ माने दिनै नामजारि खालायनो हाया। टावार ओनसोलाव दिनै जिबायदि धरनाव प्रिमियाम होनांगौ जायो 20 लाख 30 लाख दिनै पार बिगा दिनै होदों, गामि ओनसोलफ्राव दिनै 5 लाख खरि होदों। नोङो 75% दिनै जोंनि ST आ होनांगौब्ला 100% जेनेरेल मानसिफ्रा होनांगौब्ला दिनै बे हाखौ दिनै जों मोनै गावनि नांगौ नियादि खालायना लानो हानो। ओंखायनो गासै जेंनाफोरखौ बिथांमोना बोस्रांनो नाजायाखै। थांखिया बिथांमोना मोरै थाखा बुथुमनो हागोन बिथांमोना बेखौल' नोजोर होबाय थादों। दिनै BTC आव कारापसना दिनै जोबाखै, कारापसन जाबाय थादों। दिनै बिथांमोना माखासे एन्सार होनो हायिनि थाखाय 17 बोसोरनि खोथा बुङै बुङै बिथांमोना दायखौ एरायना थाबाय थानो नागिरदों। ओंखायनो आं दिनै नुदों जे BTC आव गभर्नमेन्टखौ बिथांमोना मोजां सालायनो हायाखै। जि धरनाव बिथांमोना दिनै गभर्नमेन्ट सालायदों गासिबो नंखाय फोलानाय, दिनै बिथांमोना खामानि मावनो हायाखै। दिनै सुक्तिखारिफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो होनो हायाखै। मुंख्लंफोरनो हरनाय फैसाखौ दिनै बिथांमोना नांगौ धरनाव बिथांमोना दिनै होनो हायाखै। ओंखायनो दिनै जों नुदों बिथांमोननि सरकारा दिनै जों नुदों दिनै 6 बोसोर आगान होबाय, 6 बोसोर आगान होबाय। दिनै BTR दिनै बिथांमोना बुंबाय थादों, बुंथों नामा सोलायनांगौ सोलायदों, जा बुंनांगौ दरखार गैया। बिथांमोना दिनै जि बाथ्रा होदों मावनांगौ, जों बेखौ खावलायदों। मावनो हायाब्ला बिथांमोना दिनै रायजो राजानि सापर्ट मोनगोन, दिनै मावनो हायाखैना। मानोना सुक्तिया दिनैसिमबो मोनसेबो दफाया मोजां रोखोमै इमप्लिमेन्टेसन जायाखै, गासिबो आद्रा खिथ्रा जानानै दङ। दिनै नंखायनो दिनै BTC नि दफाखौ दिनै मावफुंबाय थादों होननानै बुंबा जानाय नङा। डिपार्टमेन्टआ दिनैसिमबो मोनसेबो बारा फैयाखै, दासिमबो फैसाया दिनै थाइसेबो बारा फैयाखै। दिनै बिथांमोना माखौ मावदों होननानै दिनै बुंबाय थादों। नंखायनो बिदिनो गावसिनि गोसो सिङाव फिखुमानानै दोननाय माखासे लुबैनाय खामानिखौ दिनै बिथांमोना सोरनिबा सायाव खिथेर होखारनानै दिनै बिथांमोना खामानिखौ आदाय खालायना लानो नागिरबाय थादों। ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन, जोंहा सम सफैबाय। बिथांमोना जे थगायसुला, बिथांमोना जे थगायनानै सरकार सालायबाय थादों, नांगौ रोखोमनि दिनै डेभेलपमेन्टनि स्किम जेबो मावनो हायाखै। बे बाजेटानो दिनै बे 24 2024 2025 माने 2024 आरो 2025 मायथाइनि जिथु बाजेट, बे बाजेटानो रोखा रोखा फोरमायदों। ओंखायनो दिनै बे सरकारखौ सम सफैबाय, रायजो राजाफ्रा डिसिसन लानानै सम बायदियै बिनि फिननायखौ होनो थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजा, साफ्रोमबो भटारखौ आं खावलायनाय थाबाय आरो। गोजोन्थों।